खुलुमबाय। गिबि गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय आरो जों दिनै मोनसे गोनां बाथ्राखौ नोंथांमोननो मिन्थिहोनो थाखाय खौरां बिजोङाव जों फैदों। बाथ्राया जाहैबाय BPCC बड' पिपल्स क'अर्डिनेशन कमिटि बर' सुबुं जथाय आफाद आरोबाव मोनसे हानजा बर' बिमा गौथुम। दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर आरो BKWCनि जायफोर बर' सुबुंफोर दङ, बे बर' सुबुंफोरनि गेजेराव मोनसे हानि मोन्थाय, सोलोंथाइ मोन्थाय, हारिमु मोन्थाय आरो जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय बे मोननै ओनसोलाव थानाय बर'फोरखौ जों खौसेयै लाखिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावनो जोङो बर' सुबुं जथाय आफादखौ दानानै होदोंमोन। दा बे बर' सुबुं जथाय आफादनिनो मोनसे जर'खा जथुमखौ जों फैगौ 2 डिसेम्बर 2024 खालाराव रङिया कलेजनि अडिट'रियामाव जों मोनसे जर'खा जथुम लानो नागिरदों आरो बै खालिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायाव दानाय बर' बिमा गौथुम, जाय बर' बिमा गौथुमा बर' हारिनि आथिखालाव आइजोफोरा गोबां जों नुदों, बर' आइजोफोरा गोबां माने मिस कल जानानै खारलाबायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, गुबुन हारिफोरजों खारफालांनाय, बेफोरबायदि गासै जेंनाफोरखौ जोङो गैया खालामनो थाखायनो नायनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिमा गौथुमखौ दानाय जादोंमोन आरो बे बर' बिमा गौथुमनिनो मोनसे जर'खा सावराय जथुमखौबो जों बे एखे थारिखआवनो फैगौ 2 डिसेम्बर 2024 खालाराव जों रङियानि कलेजाव जोङो बे मोननै बर' सुबुं जथाय आफाद आरो बर' बिमा गौथुम आफाद बे मोननैनि जथुमखौ जोङो स्पेसियेलि जर'खायै जोङो सावरायनो लानाय जादों आरो बेवहाय बर' सुबुं जथाय आफादनि जि जर'खा सावरायनाय बेखौ फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम सावरायनाय जागोन आरो बिनि उनाव बेलासिनि 1 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम बर' बिमा गौथुमनि जर'खा सावरायनाय जथुमखौ जों लानाय जादों। ओंखायनो गासै जोंनि जायफोर जिल्ला आफादफोर दङ, बर' सुबुं जथाय आफादनि जिल्ला आफादफोर आरोबाव जोंनि बर' बिमा गौथुमनि जिल्ला आफादफोर दङ, जिल्ला आफादनि गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ फैगौ 2 डिसेम्बराव रङिया कलेजनि अडिट'रियामाव जि मोनसे जर'खा सावरायनाय जथुम लानाय जादों, बेवहाय गासै नोंथांमोनखौ बाहागो लानो थाखाय आं दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोनखौ हांख्राय हरनाय जाबाय। लोगोसे बर'नि जायफोर जोंनि दिथागिरिफोर दङ, जोंनि सानसुमैफोर दङ, मेलेमजिबिफोर दङ, फोरोंगिरिफोर दङ आरो रायजो राजा नोंथांमोनखौबो दङ जे दुलाराय बर' फरायसा आफादा जि गिदिर मोनसे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो बर' सुबुं जथाय आफाद आरो बर' बिमा गौथुमखौ जों दानाय जादों। बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरखौ गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जों मदद होनो थाखाय आं दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। लोगोसे आं खावलायनो नागिरदों, आथिखालाव जि माने एन्टि ससियेल जायफोर एलिमेन्टस बुङो, जायफोर माने समाजखौ गाज्रि खालामनाय जि थासारिफोर, बे जोंनि गेजेराव बिराद गोबां बांदों। जों नुदों माने फरायसाफोराबो जोंनि मोनसे डेटाया जोंखौ बुंदों बर' हारियाव 30% जोंनि फरायसाफोरनि गेजेराव 30%आ स्कुल ड्रप आउट जादों। दा 100नि गेजेराव 30% माने 100आव 30 जन, माने 100आव 30सा जोंनि फरायसाफ्रा ड्रप आउट जादों। दा बे ड्रप आउट जानाय फरायसाफोरा बांलांबाय थायोब्ला बर' हारिनि इयुना मा जागोन? जोंनि लाइमोनफोरा जुदि ड्रप आउट जानानै एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोराव, गाज्रि समाजनि गाज्रि खामानिफोराव जुदि बिथांमोना गब'नानै थायोब्ला बर' हारिनि फिउचारा मा जागोन? दा बेफोर गासै जिनिसफोरखौ जोङो माइनटली जोङो बिराद दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोख्रोङै नोजोर होदों। दा बेफोर बाथ्राफोरखौ लानानै सिरियासलि दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो साननानै बेफोरखौ जों बोरै गैया खालामनो हायो? जोंनि आइजोफोरा जों नुदों माने हाबा जानाय आइजोफोरा 2-3 गथ' गोनां, बिसोरनो माने मिस कल जानानै गुबुनजों खारफालांनानै न'खरफ्रा सिलिंखार जानाय आरो स्कुलाव 9-10आव फरायनाय, 11-12आव फरायनाय, कलेजाव फरायनाय गथ'फ्राबो, हिन्जावसा गथ'फ्राबो फरायनायखौ गारनानै गुबुनजों खारफालांनाय, बेफोरबायदिया जोंनि गेजेराव बिराद बांबोनो हमदों। ओंखायनो जोङो बर' बिमा गौथुम दानानै बै आइजोफोरनि समस्याफोरखौ जों समाधान खालामनो हायो नामा, बेखौ सावरायनो थाखायनो जोङो 6 तारिखआव, डिसेम्बरनि 6 तारिखआव जों रङिया कलेजाव बेखौ जों लानाय जादों। आरोबाव जोंनि बिटिआर आरो BKWCनि बर'फोर
दा जोंनिया बर'फोराव जिखिनि जोंनि मोननांगौ संबिजिरनि जिफोर मोननांगौ जोंनि मोन्थाइफोर दङ हानि मोन्थाइ सोलोंथाइ मोन्थाइ राजखान्थियारि मोन्थाइ हारिमुनि मोन्थाइ आरो समाज फोसाबनाय जों बोरै फोसाबलांनो हायो बे मोननै ओनसोलाव थानाय बर'फोरा बोरै जौगालांनो हायो बेफोरखौ जों बेंनो थाखायनो बर' सुबुं जथाय आफादखौबो जों दानाय जादोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानानैनो बे आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि थिननाय बायदिनो बिथांमोना खामानि मावलांगोन आरो बे बेलायाव जोङो स्पेसियेलि बे जर'खा जथुमनि गेजेरजों सावरायनानै जों माखासे थांखि जों लानाय जागोन आरो बे थांखिखौ लानानै जोङो रायजो राजानि खाथियाव थांगोन आरो बे बेलायाव आङो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ फैबाय थानाय जि 6 तारिखनि जों जर'खा सावराय जथुम बेवहाय नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै जोङो मदद होनो खावलायहरबाय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंसार होनायाव बयबो रायजो राजानि मददखौ जों नागिरगोन मानोना रायजो राजाया मदद होआब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेबो खामानि मावनो हाया आरो रायजो राजा नोंथांमोना जोंखौ मदद होब्लासो दुलाराय बर' फरायसा आफादाबो फैबाय थानाय समाव जोङो जि बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय सोलोंथाइनि बिथिङाव जोंनि बिजोंखौ जौगाहोनो थाखाय जोंनि रावखौ जोंनि थुनलाइखौ जोंनि हारिमुखौ जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिफोर थांखि मावथांखिफोर लादों बे थांखि मावथांखिखौ जाफुंहोनायाव रायजो राजा नोंथांमोना जोंखौ मदद होनांगोन आं बिनि थाखायनो दिनै नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजोंनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि आरो मावथांखि बेखौ जाफुंहोनायाव गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि समाजनि दिथागिरि सानसुमै जोंनि फोरोंगिरिफोर आरो जायफोर समाजनि जोंनि माहारियारि आफादफोर दङ माहारियारि आफादनि गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ मदद होनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरबाय। निउ इयार बोथोर एबा लाइमोनफोरखौ मा बुंनो सानो? जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जों बिराद सिरियास मानोना आथिखालनि बर' हारिनि लाइमोनफोरानो मोनसे समाव बिथांमोना बर' हारिनि दैदेनगिरि जागोन बिथांमोनानो बर' हारिखौ दैदेनलांनांगोन बर' समाजखौ दैदेनलांनांगोन ओंखायनो आथिखालनि लाइमोनफोरा मोजां जाब्लासो जोंनि बर' समाजा मोजां जागोन जोंनि बर' न'खरा मोजां जागोन जोंनि बर' हारिया मोजां जागोन ओंखायनो आं लाइमोनफोरखौ आं मोनसेल' बाथ्रा खावलायनो नागिरो गिबियावनो जोङो जायफोर लाइमोनफोरा स्कुलाव फरायदों जायफ्रा कलेजाव फरायदों जायफ्रा इउनिभारसिटियाव फरायदों फरायनायखौ लांबाय था गिबियावनो जोङो थिग जाग्रोनांगोन आरो जायफोर आथिखालाव जों नुदों माने पिकनिक स्पट बानायनायनि मुङाव टुरिजिम सेक्टरखौ डेभेलप खालामनायनि मुङाव गोबां जायगायाव जोङो बिदि गोदान पिकनिक स्पट जोङो खुलिनाय नुदों आरो बेवहाय गोबां लाइमोनफ्रा गोदान बोसोरनि मुङाव इंराजि गोदान बोसोरनि मुङाव बिथांमोना बेवहाय पिकनिक स्पटफ्राव बेरायलायनायखौ जों नुदों आरो जोङो नुदों पिकनिक स्पटफ्राव थांनानै गोबां मानसिफ्रानो फैफिननाय समाव गारि गुरा बायदिसिना बाइक साइक एक्सिडेन्ट जानानै थैनायखौ जों नुदों जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मोनसेल' खावलायगोन गोदान बोसोराव रंजानायनि मुङाव रंजानायखौसो जों रावबो बादा होनो हाया बयहाबो रंजानायनि मोन्थाय दं नाथाय रंजानायनि गेजेरजों मोनसे खोथाखौ जोङो गोसोआव लाखिनांगोन जे मानसिया बुहुमाव मानसि महरै जोनोम मोननाय खाफालनि बाथ्रानो आरो मानसिया जेराव जोनोम दङ बेवहाय थैनाय दं मानसिल' नङा गासिबो जिउ जिरादानो ओंखायनो गावनि जिउखौ बेबायदि गेलेनाय महरै लानो नाङा जोङो गावनि जिउखौ एकदम मोनसे बेसेन गोसा महरै जों लानांगोन ओंखायनो पिकनिक स्पटफ्राव थाङोब्ला रंजानायनि नामाव गाज्रि मुवा बेसाद लानानै माने लोंला जाला खालामनानै गावनि जिउखौ फोथैना लानायखौ जों माब्लाबो लुबैया ओंखायनो आं खावलायगोन गोदान बोसोरनि मुङाव रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायगोन लाइमोनफोरखौ स्पेसियेलि खावलायगोन आरोखि गाज्रि मुवा जानाय लोंनाय जौ लोंनाय जुवा गेलेनाय बा जायखिजाया खामानिनिफ्राय जोङो गोजानाव थानांगोन मानोना लाइमोनफोरानो जोंनि हारिनि इयुन आरो बिथांमोनानो समाज फोसाबनाय समाजखौ जौगाहोनायाव बिथांमोना बाहागो लानांगोन ओंखायनो आं फैबाय थानाय 2022 मायथाइनि जे गोदान बोसोर फैगासिनो दं जोंनि गेजेराव इंराजि गोदान बोसोर फैगासिनो दं बे बेलायाव गासै लाइमोनफोरखौ आङो सांग्रां थानो खावलायबाय मानोना बर' हारिनि इयुना लाइमोनफोरनि सायावनो सोनारनानै दङ। माखासे समाव सार नुनो मोनदों जे पिकनिक स्पटफोराबो नांगौबायदि नेमखान्थिजों सोलियाखै नांगौबायदि टाइम टेबोलजों सोलियाखै बिथांमोनखौ माबायदि सोलिजानो लुबैयो? जायफोर गोदान सरकारनिफ्राय पिकनिक स्पट खुलिनायनि मुङाव बिथांमोना मोनसे माबा होदों पारमिसन होदों बे बेलायाव मोनसे प्रसासन दङ पुलिस प्रसासन दङ आरो जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ प्रसासन दङ आं बे बेलायाव जाय जिल्लाफोराव
बेफोर पिकनिक स्पटखौ खुलिदों बे जिल्लायाव आङो डिसि एसपि बिथांमोननो खावलायगोन बै पिकनिक स्पटफ्राव नोंथांमोना थांनानै बे पिकनिक स्पटफोराव माबायदि आबहावाया बेवहाय सोलिदों बेखौ पुलिस प्रसासननिफ्राय आरो डिसिनिफ्राय मोजाङै नायबिजिरनानै मोनसे मोजां इनभारमेन्टखौ होनो थाखाय आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय। फोसावजानाय हायुङारि नेसनेल पार्क सिखोना जोहोलाव हाग्रा दानस्रांनाय सोलिगासिनो दा बेयाव होबथानायनि बेलायाव नोंथांमोना मा बुंगोन आरो होबथानायनि मा मोनसे सिन्था खालामगोन? गोजोनथाव बाथ्रा आथिखालाव बिटिआरआव मोनथाम नेसनेल पार्क दं मोनसे मानास नेसनेल पार्क मोनसेया जाबाय सिकनाझार नेसनेल पार्क आरो मोनसे रायमना नेसनेल पार्क आरो बेयो जोंनि थाखाय बिराद खाफाल गोनां बाथ्रा मानोना नेसनेल पार्क जानाया नेसनेल पार्क थायोब्ला जोंनि माने डाइभारसिटिफोर दं जोंनि जायफोर माने दंफां लाइफां जोंनि नेचारेल जेबो सिनारिफोर दङ आरो बे दाउमा दाउसाफोर दङ बेखौ रक्षनाबेक्षन होनाया बयनिबो बिबान खिन्थु जों आथिखालाव नुदों बे नेसनेल पार्कआव माखासे मानसिफोरा हाबग्लुंनानै हाग्रा सिमफायनानै रायजो जानाय मोनसे थासारिखौ जों नुदों आरोखि बिराद दुखु गोनां बाथ्रा जोङो नेसनेल पार्कखौ जोङो बयबो बेखौ बासायनांगौआ संरैखा होनांगौआ एबसुनेलि खामानिल' नङा बा बेयाव बर' थुनलाइ आफादनिल' खामानि नङा बा बे बिटिआर सरकारनिल' खामानि नङा बे जोंनि सम्पति बे सम्पतिखौ संरैखाथि होनाया बिटिआर ओनसोलनि बयबो सुबुंनिनो गुबुन गुबुन हारि माहारिनि बयबो सुबुंनिनो बेयाव दायित्व दङ आरोखि ओंखायनो बे बेलायाव जायफोरा हाग्रा बंग्रा सिमफायहैदों बिथांमोनखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै खावलायगोन नोंथांमोना बेबायदि इलिगेलि हाग्रा सिमफायनायनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थानांगौ मानोना मानास नेसनेल पार्क सिकनाझार नेसनेल पार्क आरो रायमना नेसनेल पार्क बे पार्कनि गेजेरजोंनो बे बिटिआर ओनसोला जोङो वर्ल्डआव बुहुमाव जों सिनायजागोन आरो बे सिनायजानाय लोगो लोगो बर' माहारियाबो जों मोनसे बे ओनसोलाव आसामनि थागिबि बर' सुबुं माहारिजों सिनायजागोन मानोना बे ओनसोलाव बे नेसनेल पार्कआ जुदि गुबुन गुबुन दावबायारि फैयोब्ला गुबुन गुबुन हादरनि दावबायारि फैयोब्ला बेवहाय जोंनि खाथि खाला रायजो जानाय जायफोर जोंनि सुबुंफोर दं बिथांमोनाबो नेसनेल पार्कनि गेजेरजोंनो गावनि समाजारि जिउआव गोबां बिथांमोना न'खर बेंनायाव हेल्प जागोन मानोना गोबां ट्रेडिसनेल जोंनि दायो आथिखालाव जोङो 21टा GI टेग मोननो हाबाय जों बे GI टेगखौ जोङो बे साखाथि नेसनेल पार्कफ्राव थानाय गामिफ्रा बे GI टेगनि गेजेरजोंनो GI टेग मोननाय जिनिसफोरखौ जों फाननानै जायफ्रा टुरिस्ट फैयो गुबुन गुबुन हादरनिफ्राय बिथांमोननो फाननानै जों रां खामायनो हायो बिदिनो जों न'खरखौ बेंनो हायो आं बे बेलायाव बे मोनथाम नेसनेल पार्कखौ रैखाथि होनायाव बयबो गुबुन गुबुन माहारिनि सुबुंफोर स्पेसियेलि आं बर'फोरखौ बुंगोन आरोखि बर'फोरखौ बेवहाय बयबो बाहागो लानो खावलायबाय मानोना बेयो जोंनि सम्पति आरो बेजोंनो बर' हारियाबो बुहुमाव सिनायजागोन।